खुलुमबाय बड'लेण्ड खौराङाव आं रमेन बर' दिनै नोंथांमोननि थाखाय माखासे गोनां रादाब होनो लादों। गिबि रादाब होनो लादों BTR गामि सोसननाय आरो दानख'नाय कमिसननि सोद्रोमा जयन्त बसुमतारी बिथांखौ बरायदों बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सानजा रियाबारियाव। बेयाव गामि सोसननाय आरो दाननाय बे दफाया जुदि थानाङाबा सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा बोरैहाय जागोन, बोरै हाबनायनि लामा थागोन। दा गामि सोसननाय होनोबा सनितपुर बिश्वनाथ जिल्लाया हाबथारनांगौ। बेयावबो गामि दं, गामि हिसाबैनो हाबगोन, बर' गामि बा ST गामि हिसाबैनो हाबगोन। दा जुदि बाद होनांगौ जायोबा मोनब्रै जिल्लायानो थागोन गोजाम जिल्लाया। आरो बिथांमोना जिहेतु बुंखादों जे खुनु माने जिल्ला बाराया सिमा बाराया, दा होमबा बे इंगितखौनो बिथाङाबो होनो नागिरदों नामा जे जाय बिथाङा थांनाय गोलाव सम माने सनितपुर बिश्वनाथ जिल्लाखौबो लानानै सिमा लावनांगौनि बाथ्रा बुंबाय। BTRनि दफा बायदियै गामि सोसननाय आरो गामि दानख'नाय बेबस्थाया दङ, बेखौ बयबो मिथिखासै। बे दफाखौ उनसंनानैनो बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सानजा रियाबारिनि रायजो राजाफोरा BTRआव हाबनो एबा सोसनजानो लुबैनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे थांखिनो पुब रियाबारियाव बरायो BTRनि गामि सोसननाय आरो दानख'नायनि कमिसननि सोद्रोमा जयन्त बसुमतारी बिथांखौ। मोनफ्रोमबो 6 दाननि उन भारत सरकार, आसाम सरकार आरो BTC सरकारजों मोनसे रिभिउ कमिटि बा बिदिनो मा होनदों मनिटरिं कमिटि दंमोन। बिथांमोना बे मनिटरिं कमिटि 6 मासनि उन बा 6 दाननि उन जिरायनानै रिभिउ खालामनांगौमोन। थांनाय 17 बोसोराव जोङो खोनाफेराखिसै जे रिभिउ मिटिं जादों। बै माने गामि सोनांगौ जे 92था गामिया डिसपिउटेड जानानै दं, बेखौ सोनांगौ ना बाद होनांगौ बिनि जेबोखौनो बुंनाय जायाखिसै। दिनै बै 92था गामिनि रायजो राजाफ्रा दिनै मिजिं थिनानै दं जे गोदोनिहाय जोंनि गामियाबो माने हाबथारनांगौमोन। BSCआव दंमोन, BTCआव दानजाबाय। दा दिनै बे गासैबो बाथ्राफोरखौ नायजोबनानैनो दिनै BTR सुक्तियाव बे गामि दाननाय आरो सोनायनि बाथ्राया फैदों। आरो बे गामि सोनायनि बाथ्रा फैयाबा दिनै बिश्वनाथ माने जिल्लासिम बारायहैनांगौ, गहपुरसिम बारायनांगौनि बिनि जेबो बाथ्राखौनोथ' फैनाय नङा। मोनथिनो मोननाय बादिब्ला रेभिनिउ गामि हिसाबै पुब रियाबारियाव बर'फोरनि नखरा 50% गैयाब्लाबो नाथाय थागिरि महरै बिथांमोना बरपेटा जिल्लानिफ्राय दानख'नानै BTRआव सोसनजानायखौ लुबैदों। मानोना पुब रियाबारि गामिया BTRआव थानाय गामिजों कन्टिगिउवास गामि। बे थांखियैनो बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सानजा रियाबारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरा थांनाय 24 अक्ट'बर खालाराव जयन्त बसुमतारी बिथांखौ बरायनाय जायो। खाम सिफुं जथा लानानै बर'नि हारिमुजों मोनसे बराय मेलनि गेजेरजों बरायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बरायनाय बे मेलावनो नुजाथिनो हायो महिपल बर' प्रेसिडेन्ट बरपेटा डिस्ट्रिक्ट एबसु, जयन्त बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट एबसु, रंधन बसुमतारी सेक्रेटारि एबसु, बासिराम रामसियारि जेनेरेल सेक्रेटारि बाक्सा डिस्ट्रिक्ट एबसु, घनगन्ध बर' CWC एबसु आरो लोगोसेनो पुब रियाबारि गामिनि गामि आफादनि आफादगिरि जादव बर' आरो लोगोसे नेहाथारि बिथाङाबो नुजाथियो होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा रुप'निफ्राय मनि लिमारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबखौ होनो लादों नलबारि जिल्लानि सिङाव थानाय रतनपुर, रनायकुसि आरो बालाग्राम बे दरथाम गामिनि सुबुंफोरा BTRआव सोसनजानायखौ लुबैदों। BTRनि गामि सोसननाय आरो दानख'नाय आय'गनिसिम बिथांमोना हांख्राय हरदों बे दरथाम गामिनिफ्राय जे बिथांमोना BTRआव हाबनो लुबैदों बा BTRआव सोसनजानायखौ लुबैदों। गासै 200सो नखरफोरा BTRआव सोसनजानो लुबैनायखौ मोनथिनो मोननाय जादों। आरो बे बुब्लियावनो रनायकुसि गामिनि थागिबि एबा बे गामिनि आफादनि नेहाथारि मुस्रि परेश बर' बिथाङा जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों BTRआव सोसनजानो लुबैनायखौ बेबायदिहाय फोरमायथिदों। जों मानगोनां BTRनि कमिसन बिथांमोनखौ दिनै खावलायनो लुबैयो। जोंबो बे इनभिटेसन हिसाबै दिघिलि गामिजों नांजाबफानाय रनाकुसि, बरगाव, रतनपुर जोंनि बर'खिनिया आलादायै नन BTR दङब्लाबो जों BTCआव हाबनायखौ लुबैयो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे दरथाम गामिया BTCआव थाखानाय दिघिलि मुंनि गामिजों कन्टिगिउवास गामि। बेनिखायनो बिथांमोना बे दरथाम गामिखौ BTRआव सोसनजानायखौ लुबैदों आरो बेखायनो बिथांमोना बे BTRनि गामि सोसननाय आरो गामि दानख'नायनि आय'गनिसिम गुरै खावलायहरदों बिथांमोननि दरथाम गामिखौ जाहाथे बिथांमोना BTRआव सोसनो। BTRनि सोद्रोमा बिथांमोनखौबो जों खावलायो जे जोंनि बे गंथाम गामिनि जि नसुं दङ अर्थात हेबिटेसन, बालाग्रामआ जाबाय रनाकुसि गामिनि आरो बरगाव बर' नसुं दङ, बर' हेबिटेसन इ बरगाव गामिनि आरो तौमारि रतनपुरनि रतनपुर बर' हेबिटेसन दङ। बे हेबिटेसनाव गासै 200 नखरनि
सुबुं दङ बे न'खरखिनिया जोङो BTR आव हाबनायनि थाखाय बिथां सोद्रोमामोनखौ जोङो खावलायो। बे बुब्लियावनो रनायकुसि गामिनि गामि आफादनि आफादगिरि बिथाङाबो बेबायदि बुंथिदों BTR आव बिथाङा गावसोरनि गामिखौ सोसनजानायखौ बिथाङाबो लुबैदों आरो आयगनिसिम बिथाङाबो खावलायहरदों। আচ্ছা BTR কিয় আপোনালোকে মানে অন্তৰ্ভুক্ত মানে কৰাটো বিচাৰিছে কি উদ্দেশ্য আপোনালোক? আমি এই কাৰণে বিচাৰিছোঁ আমি বৰ্তমান সীমামূৰীয়া মোৰ এইখন চুপা হয় মোৰ এইখন চুপা মোৰ ৰনাকুচি গাঁও ৰনাকুচি চুপা বালাগ্ৰাম আৰু আধা তাৰমানে ৰাস্তাৰ আধা বাওঁফালে আৰু পশ্চিম সাইডে তাৰমানে একে চুপাৰে তাৰমানে আধা তাৰমানে BTR চামিল হৈ আছে বৰ্তমান BTC চামিল হৈ আছে আৰু নেক্সট আমি নন BTD আছোঁ গতিকে আমি ইয়াত অসুবিধা পাইছোঁ যেতে নন BTCৰ পৰা নন BTRৰ পৰা যিবিলাক আমি পাব লাগিছিলে সেইবিলাক আমি নাপাওঁ BTRৰ পৰা যিখিনি পাব লাগিছে আমি সীমামূৰীয়া কাৰণে আমি নাপাওঁ। নিউজ ডেস্ক রিপোর্ট বডোল্যান্ড खौरां। बेनि उननि रादाबाव नोंथांमोननि थाखाय दङ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जनायनि 2 नं कर्णपुर गुदि फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिबान सोलायनाय मेल खुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे मेलावनो जनाय दखरानि रायजो राजाफोरा बाहागो लाफैयो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों आरो बे मेलनि गेजेरजोंनो फरायसाफोरनि थाखाय भलिबल सावगारि एरनाय खन्थाइ आवरायनाय बाथ्रा दान्थेलायनाय आरो बायदि बायदि बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दा गेजेर जनानि ओनसोलाव दिनै थासारिया गोबां गाज्रि माबोरै होनब्ला दिनै बेहाय गोबां दैजों लोमजानाय मोनसे एरिया आरो जा जायगायाव जों दिनै जिरायदों बेबो माने दैजों लोमजानाय मोनसे जायगा दा बे हिसाबै फरायनाय बायदिसिना जानाय लोंनाय मावनाय दांनाय सब बिथिंखै गोबां खहा जादों दा बेखौ लानानै जोङो साननांगौ दङ बर' फरायसा आफाद होननानै नङा जों साफ्रोम दिनै बर' माहारिफ्रा बेखौ सिन्था खालामनांगोन जे फैबाय थानाय समाव जोङो बे ओनसोलखौ बोरै जों खालामगोन दा खोथाया जाहैबाय मा दिनै जोंनि दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बा फरायसुलिफोरा दिनै गाज्रि परिबेगाव थांबाय दङ बेनि मोनसेल' बाथ्रा नङा बेयो गोबां सोरगिदिं जों नायनांगोन बेखौ दा बेहाय जों नुदों बेनो जोंनि दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बा दानि फरायसाफोरा गोबां मोजां खामानियाव जों खोब गोरों मोनसे साखा फाग्रा जों नुयो नाथाय गोरोंब्लाबो दिनै बेफोर गोरों माने माखासे गियानफोरखौ जोङो गावबागाव जायगायाव दिनै जोङो लानानै जों खामानि मावनो हायाखै। बे मेलावनो गाहाय आलासि महरै नुजाथियो मानगोनां मुस्रि शिबराम बसुमतारी धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बे मेलखौ दैदेनलाङो नेहादारि मुस्रि मथुराज मोसाहारि आरो लेखन बर' आरो बे मेला ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां हेफाजाब होफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। 2020 मायथाइनि जोंथ' HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ जोङो बै समावनो जोङो रिजाल्ट मोनखानाय जोङो न' थांनानै जों बरायखादोंमोन जों दिनै मान बिलाइजों लोगोसे बिसोरनि फरायनायाव बा एडमिशन लानाय बा फर्म फिलआप खालामनायफोराव सहाय जाथों होननानै जोङो रांबो एसे अनसुंथाइ होदों। धेमाजिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बडोलेण्ड खौरां। बेखिनियावनो मोनसे राजखान्थियारि रादाबखौ होनो लादों नोंथांमोननि थाखाय बे राजखान्थियारि रादाबानो जाहैबाय CC2नि बानजायनायाव गोदानै आसामाव ट्राइबेल माहारिखौ लानानै अखम भूमिपुत्र मंच राजखान्थि दोलो दानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों बेखौ ससियेल मिडियानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे राजखान्थि दोलो आफादगिरि महरै आदित्य खाख्लारि लेङा आफादगिरि रमिय पि नार्जारि गाहाय नेहाथारि रिमा लामसि बिथांमोना दङ। बे राजखान्थि दोलोखौ गासै ट्राइबेल हारिनि सा 30 सोद्रोमाखौ लानानै दाफुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गोदान राजखान्थि हान्जाखौ दाफुंनाय जायो इयुनाव ट्राइबेल माहारिनि रैखाथि होनायखौ बिथा खालामनानै। नाथाय मोनसे सोंथिया सिखारदों जे अखम भूमिपुत्र मंच राजखान्थियारि हान्जानि जोनोम जानायनि आन्दोआव मा थानो हागौ बे खोथाया दा समसिम सोराङाव फैथाखै नाथाय इयुनाव फैगोनखौ मिजिंथिनो हायो। बेनि उननि रादाबखौ होनो लादों डॉक्टर देबेन दत्तखौ बुथारनाय गसरनि रायदानखौ होनाय जाबाय। सा 25 दायनिगिरिफोरखौ आदालतआ मोनसे राय होबाय। बे सा 25 गेजेराव सासेखौ जिउ फोजोबनाय राय होनाय जाबाय आरो सा 24 खौ थैजासिम जेलनि साजा फोसावनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो मोनथिनो मोनबावनाय जादों न्यायगोरा रबिन फुकननि आदालतआव बे रायदानखौ होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नायगिरि नोंथांमोननो जों फोरमायनो नागिरो टियक साहा बागिसायाव बिथां डक्टरा थांनाय 2019 मायथाइनि 30 अक्ट'बर खालाराव डॉक्टर दत्तखौ बुथारनाय जाथाया जानो मोनदोंमोन आरो बे बुथारनायजों लोब्बा थानाय गासै सुबुंफोरखौनो हमनाय जादोंमोन। बेनि उनावहाय आदालतआव बेनि मोनसे बिसार जानानै थाङो। बे बुथारनायजों सोमोन्दो थानाय गासै सा 25 खौ
राय होबाय आरो बे सा 25 नि गेजेराव सासेखौ जिउ फोजोबनायनि राय होनाय जाबाय आरो गासै सा 24 खौ थैजासिम जोबथेसालियाव थानांनायनि राय होबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबखौ लादों थांनाय 20 अक्ट'बर खालाराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर' दैदेनना मिरुनि मोनसे हानजाजों अमर ज्योति बर्मन एसीएस एजुकेशन सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मासि लानानै दैदेननायाव BTR नि सिङाव थानाय बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन बिजोंनि गुदि गेजेर गोजौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि जुनियर कलेज बिएड कलेज डिग्री कलेजनि सायाव अफिसियेलि गोजौ मानथाखोनि फिथाइ गोनां सावरायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे सावराय मेला गुबैयै बोहैथि बोसोरनि 27 जानुवारि 2020 इं अक्ट' जानानै थांनाय BTR गोरोबथानि 6.3 दफायाव मख'नाय बादियै जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे सावरायनायनि गेजेरजों मिरु एबसुआ BTR ओनसोलनि सिङाव थानाय गासै भेन्सार गुदि गेजेर गोजौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि जुनियर कलेज बिएड कलेज डिग्री कलेजफोरखौ 100% प्रभिन्सियेलाइज एबा सोरखारि खालामजोबनो हायो। बेनि थाखाय गासै 13टा दफाफोरखौ लानानै BTR नि एजुकेशन सेक्रेटारिनो गथायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे सावरायनायाव जेपि ब्रह्म AES डाइरेक्टर अफ एजुकेशन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल क'क्राझार द इन्सपेक्टर अफ स्कुल्स क'क्राझार चिरां बाक्सा बिथांमोना बाहागो लायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नायगिरि नोंथांमोननि थाखाय बेनि उननि मोनसे ब्रेकिं निउजखौ होनो लादों आरो बे ब्रेकिं निउजआनो जाहैबाय बावैसो रिपाब्लिक टीवी नेटवर्कनि सायाव TRP केलेंकारिनि मोनसे दाय जाबसिननाय जादोंमोन मुम्बाइनि पुलिस कमिशनार परमबीर सिंह बिथांजों। नाथाय बावैसो परमबीर सिंह बिथाङा दाय जाबसिननाया नंखाय होनानै फोरमान जाबाय आरो बे फोरमान जानायखौ इंडिया टीवी नेटवर्कनि रिपाब्लिक टीवीआ बेखौ नंखाय होनानै फोसावो। मानोना बावैसो बार्क थामहिनबा ब्रडकास्ट अडियेन्स रिसार्च काउन्सिलआ रिपाब्लिक मीडिया नेटवर्कनो मोनसे इमेलनि जोहै फोरमायहरदों जे रिपाब्लिक मीडिया नेटवर्कनि हेंथायै जेबो बेबायदि TRP गुलाय गुजायनि जेबो दाय फोनांनाय गैया बा दाय फोनांनाय जायाखै होननानै बिथांमोना फोसावहरदों अफिसियेलि। बेखौ लानानैनो रिपाब्लिक टीवीआ बावैसो फोसावबाय जे अर्णब गोस्वामीनि हेंथायै होनाय गसरा नंखाय होननानै। सोलोंबाय मिथिनो मोननाय बादिब्ला रिपाब्लिक भारतनि एडिटर इन चीफ अर्णब गोस्वामी बिथाङा मुम्बाइ पुलिसनि कमिशनार बिथां परमबीर सिंह बिथांनि हेंथायै 2 करोड़ रांनि मोनसे मानहानिनि केस जाबसिननाय जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आरो बे 2 करोड़ रांनि मानहानिनि केसखौ जाबसिननाय जायो जेबोला बार्क एबा ब्रडकास्ट अडियेन्स रिसार्च काउन्सिलआ रिपाब्लिक मीडिया नेटवर्कनो मोनसे इमेलनि जोहै फोरमायहरदों जे रिपाब्लिक मीडिया नेटवर्कनि हेंथायै जेबो गसर गैया थामहिनबा जेबो TRP नि केलेंकारि गैया होननानै बिथांमोना रोखा फोरमायहरनायनि उनावनो रिपाब्लिक नेटवर्कनि एडिटर इन चीफ अर्णब गोस्वामी बिथाङा मुम्बाइनि पुलिस कमिशनार बिथां परमबीर सिंहनि हेंथायै हाई कर्टआव मोनसे गसर रुजु खालामदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोन आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।